ओमफ्राय गाइस नैबे जादों जेल मंगलनि जेला गाइस बेनो नै गाइस सफै मारबाय रिपस्टआव नै गाइस नायनो लादों नैबे जादों रिपस्ट Hey guys, good morning, गोजोन फुंबिलि दायो जों थांनो नागिरदों गाइस मंगलियाव एसे खामानि दङ स' दायो खिथिगासिनो मा खामानि आं माने गाइस एसे प्रब्लेम जागासिनो देहाया स' एसे डाक्टराव थांनो नागिरदों दायो आङो स' मा बुंनो गाइस देहाया एसे मोजां नङा ओमफ्राय दायो आफादानो थांगोन ओमफ्राय आफाया नै ओंखारगासिनो ओमफ्राय आं दा रेडि जाबाय ओमफ्राय दायो थांनोसै गाइस स' नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ स' आं एसे मंगलदैखौ एसे दिन्थिसै आरोना दिनैनि भिडिअ स' नायलांदो गाइस गाइस दा दायो जों थांनो ओंखारबाय आफाजों आंजों ओमफ्राय बहुत थान्दा आरोना बोथोरा मानोना फुंना बहुत दासो 7ता जादों फुंनि दायो थांनोसै बाय बाय थ' दायो जों जार्निखौ स्टार्ट खालामबाय स' बहुत थान्दा थ' लोगोफोर दायो जों सफैबाय भेरगाव गाइस नैबे जादों भेरगावनि साब डिभिजनफोर नैबे जादों कर्ट ओमफ्राय दायो जों थांगासिनो थाव सोनो इन्डियान अइलाव नैबे भेरगावनिनो ओमफ्राय दायो जों थाव सोनोसै 200 ताकानिनो ओमफ्राय गाइस दायो थाङै थाङै दायो सफैलायबाय खैराबारि रावबो गैया खैराबारियाव सुनसान रास्ता मोनना दासो 7:30 जादों फुंनि रावबो उथिया बे टाइमाव खैराबारियाव ओमफ्राय गाइस नायनो लादों नैबे जादों जोंनि खैराबारि टाउन ओमफ्राय लोगोफोर नैबेनो जादों जोंनि कलेज खैराबारि कलेज गाइस नायनानै लादों जोंनि कलेजखौ ओमफ्राय दायो जों थांगासिनो मंगलदै नाय गाइस वाव मा बिबारनो गाइस बेफोरखौ आं मिथिया दे गाइस ओमफ्राय मिथिबा सोरबा कमेन्टआव खोन्थाहर आरोना ओमफ्राय दायो जों थांगासिनो मंगलदै ओमफ्राय दिनै लोगोफोर मानोना थान्दायानो बहुत मानोना खमायथारखै मानोना जि थान्दाखा आं गोजां जोबायमोन आरोना बे खालि ओमफ्राय लोगोफोर गाइसनि भिडिअखौ आङो सानबासो सिगाङाव बानायदोंमोन आरोना दिनैनिफ्राय स' बे टाइमाव आंनि देहाया एसे हामामोन स' दायो अके गाइस दासिम थाखाना गाइस ओमफ्राय दायो जों थांगासिनोमोन आरो आं मोनजाबाय दे मानोना आं सिगाङाव बनायबाय बे भिडिअखौ ओमफ्राय गाइस बे खालि सान्दुङा दंखायाखैमोन आरोना बहुत थान्दा बोथोरा ओमफ्राय दायो गाइस जों मोनहैसिगोन मंगलदै थ' फाइनालि गाइस सफैमारबाय मंगलदै स' 1 इयारनि उनाव गाइस दिनै सफैदों मंगलदैयाव स' बहुत मोजां नाङो फैना ओमफ्राय दायो जों गाखोबाय गाइस हाइर'डआव ओमफ्राय दायो जों जोंनि डेस्टिनेसनसिम सहैनोसै लोगोफोर ओमफ्राय बहुत मोजां आरोना माबाया होनो मंगलदै टाउना बिराद क्लिन नाङोमोनबो आं गुवाहाटिनिख्रुइ बहुत मोजां गुवाहाटियावथ' बहुत जाब्राखा ओमफ्राय मंगलदैखौ बहुत क्लिन नाङोमोनबो आं बहुत साफा आरोना गाइस नै न'फोर नाय फरेनार स्टाइल बायदि बनायदों गासिबो ओमफ्राय गाइस नैबे जादों जेल मंगलदै जेला गाइस बेनो आं देखायबाय नै गाइस ओमफ्राय नायनो लादों गाइस ओमफ्राय नैबे जादों गाइस मंगलदै पुलिस स्टेशन स' गाइस नै नायनो लाखादो दै दानो फैयाखै मालाबा फैनो गोनां जानो हानाय नोंथांमोनाबो ओमफ्राय गाइस नै जेबे जादों मंगलदै टाउन हाइवे स' दायो जों मोनहैसिगोन गाइस दायो सफैबाय ओमफ्राय ना गाइस जों बेखालि आनलाकि आरोना मानोना जों बेखालि डाक्टरखौ मोनासै गाइस मानोना जों टाइमखौ मिथिया गाइस डाक्टरा मा फैयो बेड लाक गाइस मा बुंनो आरो बेड लाक होनना डाक्टरा दानो फैनो दा 2टानि उनाव फैनो स' जों मिथियामोन टाइमखौ स' गाबोन फैनांसिगोन उपाय गैया एसां खस्थ' हायबाय गोजानाव बेड लाक आरोना दायो जानोसै एसे साहाफोर लोंना थांसै आरो न'आव उपाय गैया आरो गाइस ओमफ्राय गाइस दायो जों थांफिननो लाबाय ओमफ्राय दायो जों मोनसे बहुत बरिया मोनसे हटेलाव थांनो नागिरदों हटेल माने साहा हटेल आरोना ओमफ्राय नोंथांमोना गाइस रिपस्ट नामखौथ' खोनादों जानांगौ रिपस्ट मंगलदैनि बहुत मोनसे फेमास मोनसे रेस्टुरेन्ट बियो स' दायो जों बेयावनो थांनो नागिरदों गाइस थारमाने रेस्टुरेन्ट नङा गाइस बियो बहुत बरिया मोनसे साहा हटेल आरोना बहुत गोदोनि बहुत सिगां बे गाइस सिगां बहुत फेमासमोन नाथाय दाबो फेमास बियो स' बेखौनो जों एसे नायनो ओमफ्राय एसे टेस्टफोरखौ लानो थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय गाइस नै जादों मंगलदै टाउन स' दायो जों मोनहैसिगोन रिपर्टस गाइड टु रिपर्टस नै गाइस सफैमारबाय रिपस्टआव नै गाइस नायनो लादों नैबे जादों रिपस्ट स' नोंथांमोनाव मालाबा मंगलदै फैदोंबा हाबबानो जाबाय बे साहा हटेलाव स' बहुत फेमास मोनसे बियो साहा हटेल नुनायाव बारा मोजां न'आवबो जानो हागौ नाथाय बहुत फेमास आरोना ओमफ्राय नै दायो जों अर्डार होबाय रसगुल्ला मोनसे ओमफ्राय परथा मोननै स' टेस्ट खालामसै एसे स' लेट्स गेट स्टार्टेड ओमफ्राय गाइस नैबे जादों रसगुल्ला ना 30 रुपिस लाखादों मोनसेयावनो मिस्टिया ओमफ्राय गाइस बहुत गोथावबो दायो जाखांबाय बरियामोन टेस्टआ दायो थांसै नि थ' दायो जाखांबाय लोगोफोर ओमफ्राय बहुत बरियामोन आरोना टेस्टआ ओमफ्राय गाइस नैबे जादों रियेलमि शप MI बाय Xiaomi स' दिवालीनि अफार होगासिनो गाइस नै सोरबाफोर बायनोबा मंगलदै फैना बाय एसे डिसकाउन्टआव मोननो हानाय ओमफ्राय गाइस थांगासिनो न'सिम ओमफ्राय दायो आं देखायनोसै मंगलदै टाउनखौ एसे दायो जाखांबाय दायो थांसै उपाय गैया आरो मा खालामनो खामानि जायासैना
Guys, दा सोरबाफोर मंगलदै टाउन नुवाखैबा नायलाखादों आंनि भिडिअनि गेजेरजोंनो बा दायो जों थांगासिनो गाइस न'सिम थ' दायो दोहै फैनाय समाव गाइस जोङो खैराबारि जाफैदों नाथाय जों थांगासिनो दायो टंलाजा बे टंलाजा दायो जों मोनहैसिगोन गाइस ओमफ्राय नाय बहुत गिदिर गिदिर बिल्डिं लुजोब्बाय स' सिगाङाव गैयामोन बेफोर बिल्डिंफोरा आं सिगाङाव थांनाय बोसोर ओमफ्राय 5 इयार्ससो सिगाङाव फैदोंमोन आरोना स' बेफोर गैयामोन गाइस स' बहुत फिसामोन टाउना नाथाय दा बहुत देरलांबाय ओमफ्राय दायो जों थांगासिनो गाइस टांला मोनहैसिगोन दायो ओमफ्राय गाइस नै नेचार वाव गाइस वाव मा बुंनो आरोना Guys, दा दायो सफैबाय न'आव ओमफ्राय नै जायनि गाइस नैबे जादों जायनि गेस्ट रुम तमाम मैला खानाय गाइस मिनादे ओमफ्राय गाइस दायो मोनाबाय आरोना ओमफ्राय फाइनाव जेबो देखायनाय जायासै आं गाइस बिगिनासो दिननि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामबानो जाबाय एन्ड सोरबा चेनेलाव निउ चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामबानो जाबाय स' ओमफ्राय जों साननैसो उनाव बि-बयसखौ लोगो हमनो थांनो सानदों बि-बयस मानेथ' नोंथांमोना मिथिबाय जाखागौ एसे बहुत फेमास जागासिनो माखासे हिन्दी बुङोना हिन्दी फाग्ला हिन्दी बुंनायना स' नोंथांमोना मिथिबाय जाखागौ आं सानदों आरो नोंसाबो मिथिखागोन नङा होमबा स' बेखौ जोङो लोगोफोरदो आरोना एसे लोगो हमनो थांनो नागिरदों स' लोगो हमनो हाबालाय जोबोर मोजां जागोन जोंनि थाखायनो आरो नोंथांमोनखौबो देखायगोन आं बिसोरनि न' स' गासै बे मारै थायो मारै भिडिअनि गासैखौबो देखायनो थाखाय नाजानोसै गाइस ओमफ्राय बिनि गाइस नायनोसै जायनि जायो सानैफोरा थांनाय जाबालाय नोंथांमोना नुखागोन नङा आंनि भिडिअनो स' बेनोसै गाइस ओमफ्राय चेनेलखौ सोरबा साबस्क्राइब खालामाखैबा आरोना दासान्दि नायगासिनोबा स' साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना आं खावलायबाय एसे स' बेनोसै गाइस दिनैनि भिडिअआ स' लोगो मोननोसै गाइस इयुननि ब्लगजों लोगोसे दिनैनि थाखाय बाय बाय